हेलौ लोगोफोर, फिन खेबसे बरायलायबाय आंनि मिनि ब्लग फेसबुक पेजाव। नोंथांमोननि खबरा मोजांबा कमेन्ट बक्सआव खेबसे फोरमायबानो जाबाय। लोगोफोरा, जों दिनै थांगासिनो नलबारिनि राज नायनो। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। लोगोफोर, आं मा मा दिन्थिनो नाजायो नोंथांमोननि गेजेराव। लोगोफोर, गारिजोंनो गारि, लोगोफोर, बिराद जाम जादों। लोगोफोर, गारिखौनो दुखुनो हायाखै। लोगोफोर, नोंथांमोना नलबारिनि राज नायफेरबायना नायफेराखै? आरो जाय जाय नलबारिनिफ्राय नायबायदों, बियो कमेन्ट खालामना थांबानो जाबाय। लोगोफोर, बारा गोजान गैला। लोगोफोर, मोनथारसिगोनानो। गारिखौ पार्किंआव दोनना लाग्रोनि, बेनि उनाव थांबाय दङ। लोगोफोर, गारिखौबो पार्किंआव दोनखांबाय। दानिया जोङो थाबाय थाबाय थांगासिनो फुजा थिलिया लागै। लोगोफोर, नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आरो भिडिअखौ मोजां नुयोबाथाय लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होबानो जाबाय। लोगोफोर, आरो भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामना थांबानो जाबाय। इउटुबाव नायदोंबा इउटुबखौ साबस्क्राइब खालामना नायनो थांबानो जाबाय। लोगोफोर, गाइसमोन, दिनै बिराद मानसि अफार जादों। लामा गंसेखौनो एसे दावनाया मानसि थाबायदों। लोगोफोर, दानिया जोङो मेन गेट मोनसिगोन, मेन गेटखि हाबलांसिगोन। लोगोफोर, जों दानिया मेन गेट मोनबाय, मेन गेटखि हाबलांगासिनो। मेन गेटआ बिराद भिर। लोगोफोर, नोंथांमोना नुदोंना मानसि माखाखौ? बेनि उनाव जोङो दसे मुर्ति सुर्ति नायनोसै, बेनि उनाव दसे गिदिंनोसै। लोगोफोर, नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। भिडिअ एक्टिभ जाना थाबानो जाबाय। लोगोफोर, नोंसोरो लं भिडिअ बिबाय थायोना? लोगोफोर, फेसबुकआव नायखांनानै इउटुबाव नायबानो जाबाय। मिनि ब्लगखौ नायखांनानै, लोगोफोर, इउटुबाव फुल भिडिअ हेगारो आङो। लोगोफोर, इउटुबनि नामा जाबाय मिस्टार जुबिन ब्लग 31। लोगोफोर, गाइसमोन, नैबे ससे बिराद मानसि भिर जादों। लोगोफोर, बे ससेयाव आगानखौनो होनाया जादों। लोगोफोर, गाइसमोन, देकारजोंनो बरिया साजायदों। हावलिनि बायसा मन्दिरखौबो बरियासो कालारिं लाइट होना होदों मन्दिरखौबो। लोगोफोर, नोंथांमोना मन्दिरखौबो नायबानो जाबाय। लोगोफोर, नाय गाइसमोन, मन्दिरखौबो बरिया साजायदों हावलिनि बायसा। आरो नैबे साइडखैजा पाहार बानायदों। लोगोफोर, नोंथांमोना नुदोंना? आं दसे उनाव खाथियाव थांनानै दिन्थिबाय दङ। लोगोफोर, नोंथांमोना नायनानै थांबानो जाबाय। नैखिजा आरो नैबे पाहार, पाहारसानिफ्राय जरना बोहैबायदों, दै बोहैगासिनो। लोगोफोर, ओइनै नुदोंना नुवाखै नायबानो जाबाय। नैबे जरना बोहैनायखौ आं जुम खालामना होदो। लोगोफोर, नोंथांमोना नुबा नायबानो जाबाय। ओमफ्राय जों दानिया दसे मुर्ति सुर्ति नायबाय, बेनि उनाव दसे गिदिंनोसै, नङा जानोसै। लोगोफोर, नोंथांमोना नायबानो जाबाय। गाइसमोन, जों दानिया फथा लानि। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ। गाइसमोन, जेखै थाङो बेखिजानो बिराद मानसि। लोगोफोर, खायसे जायगायाव गसंना थानाया बिबो नारो, बिबो नारो, बिबो नारलाय नारलाय नुसै, नारलाय नुसै थांबाय थानांगौ। लोगोफोर, गाइसमोन, नै बेयाव जुबिन दानि सावगारि आखिना दोनदों। लोगोफोर, गिटार मोनसेजों। लोगोफोर, दानिया आङो जुबिन दादो, लोगोफोर, सावगारिजों मोनसे सेल्फि लानो नागिरदोंमोन। बेयावनो आंबो भिडिअ खालामफ्लांनानै थालांबाय। भिडिअ बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय। गाइसमोन, दानिया टिकेट गांनैसो लादोनि। नैबे फार्स्ट प्राइज, नैबे सेकेन्ड प्राइज थारा। लोगोफोर, गाइसमोन, दानिया टिकेट लाखांबाय। बेखौनो दसे बेरायबावनि होननानै नैबे मुर्ति सुर्ति नायफैलायबाय आरोबाव। बेनि उनाव मिना बाजारखै थांनाय जादिया। लोगोफोर, मिना बाजारखै थांनाय जादिया माने गाइस, मिना बाजारा माखिनियाव जादों आंबो मोजाङै मिथिया। आंबो एबारसो नलबारियाव फार्स्ट फैफेरबाय, लोगोफोर, फुजा नायनो। गाइसमोन, एसे दावनाय मानसि हाया जादों। दानिया जों ब्रिज साखै थांनाय खार'नै नैबे सिरि साखै गाखोलांनांगोन, बेखौनो थांगासिनो ब्रिज साखैजा। लोगोफोर, दानिया गाइसमोन, नैबे खावसे ओंखारलांनाय, खावसे गोजौ गाखोलांनाय। दानिया लोगोफोर, दानिया जे जों बे नै ब्रिज मोनफैलायबाय। आरो ब्रिजावबो आरो बिराद मानसि। लोगोफोर, जेखै थाङो बेखै जानो बिराद मानसि गोजा। लोगोफोर, थाथ' थाथ'सो थांनांगोन। लोगोफोर, आरो नैबे जोङो बेलेग मोनफैलायबाय। दानिया जोङो नैबे गेजेराव हाबलांनानै फेनसेन लगायना दोनदों, माबा दङ बिनि गेजेराव। लोगोफोर, गाइसमोन, नै बेयाव अन्थाइ जाबनानै दै बोहैनाय खालामना दोनदों, फानगोन बेखौ। लोगोफोर, जों दानिया अमा खावनाय जानोसै। मोजां मोजाङै थुना दोनदों, बेनि थाखायनो खावना जानोसै। नैबे जों अमा खावनाय लाबोबाय, जों दा जाबाय दं। लोगोफोर, जों दानिया न' फारसे थांनो ओंखारलायबाय। लोगोफोर, भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होबानो जाबाय। भिडिअखौ मोजां नुदोंबा बाय बाय लोगोफोर।